बेकार सेंग्राफोर नोंस्रा खामानि दामानि गैया नामा मदारुफोर नोंसोर बेबायदि लामा गेजेराव आंखौ लाखिनानै दम होनो आबौआ जेब्ला मानसिनि मोदोमा मानो बेखौ फुराबा मानसिया थानो हाया थिग बिदिनो प्रब्लेम खोनायोब्ला प्रब्लेमखौ आं अल क्लियार खालामाबा गोजोननाय मोना आरो नों आंनि आफाखौ एफा आं टेनसन खालामबाय थादों बे नोंनि फाइला माबा सिरि हर नङाब्ला नों दिनै लावसिगोन आं थैजासिम आंनि बे फाइलखौ नोंसोरनो जिब्राबो हरा आङो ओइ फाइला हर फन मारा ओइ आया Này. Quá thật lên, mà đi tìm ra. Ui. Ê! Cô cắt ra, đừng cô cắt ra. Đi mà đi. Cái kịp xuống đi mà đi. Cắt. Ê, mà này đừng lại. Hứa chưa, mà không lên lại. Apa yang kau lakukan, Nuna? Bodo! Bos, tansu tidak, Pak. Tansu mana? Oh. Tansu lu kita, Pak. Oh. Berputar naik. Wei, nah naik. Wah, Bos. Wei, bermaya. Tansu. Hai. Oh, solbo. Hei, oh ya, Bo. Salah tuh pai kuliah Nuna. Pacarnya hanga upasikan. Bekolai mana? Uli bahaya, Bo. Hang, dia garaj terkala itu. Anggo file ku moनखाबाय माथो सिननाबाव बे बेफोरबादि मानसिखौ अननानै माला फैथोंलै जायखि बे सियालफ्रा जालाबायसो थु थै साला थु सना नों आंखौ लानानै मा सिमां नुयो आंलाय आंनि सिमां नुनायफोरखौ नोंनो मानो खिन्थानो? दे दा खिथा र' नै फन रायलायनां हेलौ मा आफाखौ सोरबा बुदों मा जाखो सना? थाब फै फै आफा मा जाखो नोंखौ सोर बिदि खालामना हरखो आयै मा जाया सोर बिदि खालामना हरा आफाखौ
फिसा खोथाया जाहैबाय अख्राया जोंनि दै सेरनि हाखौ लुबैदोंमोन ओमफ्राय बिनि फिसालाया आच्छा खोथाया बिदिसो खोथायाथ' मोजां जायाखिसै दुगा नों सिन्था दा खालाम आं आफाजों रायलायनानै गुरैयै बुजायनोसै आफाया आंनि खोथाखौ माब्लाबाबो नेवसिया दे बिदिब्लालाय नोंनि सायाव आसा लाबाय आं मामालाय आंनि बिहाव जागोनखौ बोरै खिथेर लाफिननांगौ जाखो आं लोगोनि न'आव थांनोसै बार्थडे पार्टि दङ आं गाबोन फुङावनो आफाजों बे खोथाखौ सावरायनोसै आं गोसोजों फोथायो प्रब्लेमा सल्भ जागोन होननानै आइ आरो आफा नोंसोर सिन्था दा खालामसै आं आफाजों रायलायनानै प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन थाथ' आफा थाथ' आइ Sona, don't worry, everything will be fine. थौ आंखौ बैसिम दोनलांदो। थौ। आंकोल, खोथाया मोजां जायाखिसै। नोंनि फिसाजोआ सासे गरिब दाउ गग्रायाव थाग्रा सेंग्राजोंसो लाइन मारिगासिनो दङ। बे खोथायाथ' जोबोद लाजिथावथाव। नोंनि मान सन्माना गासिबो थांजोबथारगोन आरो मानसिफ्रा गासिबो मिनिजोबगोन। बिसोर होनगोन हनै अख्रानि फिसाजो सनाखौ सिखाव मानसिया खावनानै लांबाय होननानै आरो बायदि बायदि। बुंनायाथ' मानसिनि खामानिखा नाथाय आं मिथिगौ आंनि फिसाजोआ जायखौ फसायदों बियो बिजोंनो जोबोद आलो गोजोनै रायजो जालांगोन। बाजै खोथाया आलो गोजोननि नङा समाजजों मिनिजानायनिसो खोथा। मानोना जों जाहैबाय गोजौ थाखोनि मानसिसो। लासिं सिं यो जे मानसिफ्रा बुंगासिनो अख्रानि फिसाजोआ सासे लावखारजोंसो सेटिं जाबाय होननानै। दुगायाथ' लावखार नङा आरो मा लावखारा मानसि नङा नामा? बिसोरसो बांसिन खस्थ' खालामो। अख्रा नोंथां आं दा जेबो बुंला गासैबो नोंनि सायावनोसै। दासिम जों जेरै खर'खौ फोजौनानै दंमोन बे हले गोमोरलांजोबगोन आरो नोंथां मानसिफ्रा जोंखौ सिरि सिरि बखिगोन आरो मानसिफोरनि गिनाया जोबलांगोन आरो नोंसाजोआ बे सेंग्राजों जुदि जुलि जायो अब्ला मानसिफ्रा साहस मोनगोन आरो लासै लासै जोंजों जुजिनो हमगोन। यो जियानो जा आंनि साननायाव बियो मोनसे पलिटिक्ससो जानो हागौ। नों बिनि बिफाखौ बुहोनानै हाखौ सेनायखाय जोंनि एगेन्स्ट पार्टिया बे सेंग्रानो रां आरो बुद्धि होनानै जोंखौ लाजि फोनांनो नाजादों खोमा। मिनथि आइ मामोन आफा? मा जाखो? आंखौ मानो बिदि नोजोरजों नायदों? बहा थाङामोन? आफा आं लोगोनि न'निफ्रायसो फैदोंमोन ओमफ्राय आं नोंजों मोनसे खोथा सावरायनो नागिरदोंमोन। नों माथो दुगा बिफानि हाखौ सेनानै लादोंनो आरो बिनि बिफाखौ बुनो होदोंनो। यो मैनाथि नों आंखौ मानो थगायखो? आंलाय नोंखौ मा थगायखो? नों मिन्थिना मिन्थिया आं नोंखौ
मोजां मोनो होननानै यो आंथ' नोंखौ आंनि बिदासो सानो What दा मा होनखो आं नोंजों एथ'ग्राब सिमां नुबाय आरो नों आंखौ बिदासो खालामखोमानानै दङ गोसोजों मानिनायखौ नों सोलायनो हाया आदा गावराव आरो आं दुगाजोंल' जुलि जागोन आरो रावजोंबो जाया जानो हाया बियो माब्लाबाबो जानो हाया आरो जों मोनसे थैनि जोलै नंखाया स' नों आंखौ बिदा साननाया नर्मालसो यो गोसोजों मानिनायखौ नों सोलायनो हाया आदा गावराव नों आंनिसो आरो बे मानसिखौ न' बाथोननिफ्राय बांसिन देग्लिगोन आं सिमां नुबाय था आरो आं नोंखौ आदासो सानखायो आरो नों दुगाखौ देग्लिनो अल दा बेस्ट यो आंनो अल दा बेस्ट नांलाया हायोबा दुगानो अल दा बेस्ट खिन्थाहर र' आं थांगासिनो दं आं थांसै बाय फै मा थुदो आइ दा नों मा सानखो नोंथां मा आं अर्डार हरसै नामा आं मिथिला आं हले थांनोसै मानसिनि बिगुरखौ एम्बु बायदि खुनानै बे दुगाना सुगा बियो हाथाय गेजेराव गारिगोन आं यो नंगौ आफा Say it loud, Gaurau, Dakalandang Gaurau, Supi boy on the Langgunaya, हाब आदा बहा रागा रागा थांनो ओंखारदों नोंलाय यो आं सासे मानसिखौ बुग्लिनानै फैग्रोनि र' आंनि सायख'नानै दोनखानाय दावरायखौ खावनो नाजादों हाब आगोलाव मानो खिथायो बे दनरागेखौ गासिबो गिजोबथारो सोर थिफुला सेंग्रा बेलाय थोलांबा थांमानि यो थैखागोन मानसिनि मुंखौलाय मानो नांगौ नों थौफाल' सिनायाखै बे बेथा आंखौ थो आदा गाखो माथो बुथुमनानै थांनि Gaurau, Dakalandang Gaurau, Supi boy on the Langgunaya, Gaurau. सोर बहा आदा सोर सासेया हा बुं मानसिखौ खौथि खौथि थुख्रा खालामना आङो आसिखौल' थु आं बे दन राखेब थासान्दियाव जेखौबो गिना नों आदा मिथिबाय बैलाय बे गेब्लाब्ला लंपेन्ट गुफुर गाननाया बेनो यो नों बेखौ हारसिंनो हागोनलै आदा जोंखौलाय मानो नांलायबावगौ आंजोंनो मेरला बार बुजाबाय बियो अननो ओंखारलायलांबाय आङो बिसिबां बुबावनो आङो नों हारसिंनो आरामसे बुना फैलै आदा थां नोंनि फालासोलै थां आदा थां जों बेनिफ्राय थियाटार बायदि नाहरनोसै ए खोथाया बिदिसो नाय नोंनि नोंदैया मानसि बुनायाव बेसेबां एक्सपार्ट यो Say my name. Say it loud. ओइ आसोल आदा गावरावथ' मानसि हरजासिगोन नों मानोथो थिनहरखो आदाखौ आं बेखौ आरो बिनि बिफाखौ बारा सैखियालै आरो आब'बो सासे बेखौसो मोनबाय आरो बे गोसोथोनो जेबो नंला आदा दुगाया एसे समायसिनखायो फाग्ला बिदिखि जाबाय बायलै काहानिफ्रा फिल्म थांमा थांनो थु बेथा यो ए नोंसो आंखौ बाथोन देग्लिनो होननाया थोद हामगौ गावनि बिनानावखौ गोसथोनो मानसिफ्रा मा साननाव जाखो जाम्बा दांबा थांलाय मा सोर खिन्थिया मैनाथिया आंनि बिनानाव नङा मा जबरदस्त बेलाय नों मैनाथिखौ गारनो ना गारा यो दासो मैनाथिया फनाव बुंहरदोंमोन आंखौ नोङो बुनो फैगासिनो दं होननानै यो बेखौ उनावसो नायगोन आंनि फनखौबो देखोआना बियो मैनाथिखौलाय बोरै गारनांगौ जाखांलाय एफावनो आङो आं अना नामा आं नोंनि मा दाय मावदों नों आंनि गोसोखौ मानो बिदि आलौ होदों नोङो सिरि मैनाथिखौ नोंनि फानजारिनिफ्राय हगार हराब्ला यो हामालै बिनानावखौनो हाबा लानो सानखोना माखो नोंलाय थोद जाम्बा बिनानावखौनो हाबा लानोसै नोङो समाजा मा साननांगौ जाखो असायब' मा बिनानाव बेलाय नोंनिसो बिनानाव जानो हागौ आंनि बिनानाव नङा नाथाय बियो नोंखौ बिदा सानोलै बोरै जानांगौ जाखो थोद सुखे मा सुखे बेलाय ये खिथुआव अर नांनायाव नों केरासिनसो लुबावदों नों गलालै बेथा थैनायनि सिगां नों माबाफोर रिकुवेस्ट खालामनांगौ दंबा आं नोंनो लास्ट चान्स होनाय जाबाय ए आं नोंनि आखाइजों थैसिगोनब्ला आं लास्ट बाराव मैनाथिखौ बिनि जारौ खावलायाव गोथाव खेबसे
खुदुमनो गोसो ए बेटा नों आंनि बिनानावखौ खुदुमनो सरि नों आंनि मैनाथिखौ खुदुमनो फै बुलायनो आं नोंजों ओरै फै र' आं साहा दोनगोन र' थांगौ मा जाखोलै बुं मा फर्मुलाजों बुजानो नोंलाय स्नेकजों ना मांखिजों मा स्नेक मांखि बेलाय आं जुनादफोरजों बुलाया फाग्ला बोरबाय नामा मा सोंबाय थायो यो स्नेक मांखि माने फर्मुलाब्रा फर्मुला यो माने आंहा नोंजों टाइम पास खालामनो सम गैया मा मानि बेलाय यो ओइ बेटा मा रोङो नोंलाय है है ओइ बेटा नोंखौ बेटा नोंखौ बिनानाव गोसोथोग्रान जात आंनि फिसाखौ एथ' होननाय बुना हरबाय मानसियानो खमायावसो दंसै आं सहायनो हाला दुगा नों आंनि पावारखौ सिनायाखै आं नोंखौ ओरैबायदि माया जालाव फान्दायगोन नों आग्रोखौ मोननाय नङा आंनि फिसालाया मा जालांखो मैयानो खालिसो मोजांमोन सासे सिख्ला आरो सम्पतिनि थाखाय एसेबां गाज्रि दिन सफैबायना बिफा गाज्रि दिना सफैयाखै बिमा दुगाया गावनि आथिङावनो दानस'नानै लाबाय आंना मोनसे मोजां बुद्धि फैदों बे दुगाखौ ओरैबायदि माखानि बेन्दोंआव खाथेनानै फान्दायगोन बारग'लांनायनि लामाखौ मोननाय नङा बे बिमा सिन्था दा खालामदों नायबाय था बे न'रावबो गैया नामा नोंसोरसो नोंनि फिसालायाथ' आंनि फिसालाखौ बुदों आरो बियो दिनै खमायावसो दंबावो जेखुनु बियो लासैनो हामगासिनो दं गोसोआथ' नोंनि फिसालाखौ अरनि थाव गुदुङाव एवनोसो गोसो जानानै दं आं नाथाय नैबे आदा बादा होनायखायसो आंनि फिसालाया जेबो दाय मावाखै मैनाथियासो आंनि फिसालाजों उन खारफाबाय थादों आरो बेखौ गोसोथोदों आं बेफोरखौ जेबो मोनथिया नाथाय खोथाया जाहैबाय सैथो खोथाया मा नों बायदि सियाला माबायदि पलिसि बाहायनो नागिरदों आं खोथाखौ बांद्राय गिदिं गिदा रायलायला मान सन्माननि खोथा दं नोंथाङा नोंनि स्कुलखौ लु नाथाय नोंसाज्लाया आंनि फिसाजोखौ बावनांगौ बिनि थाखाय नोंथांनो जा रां नांगौ आं होफैगोन बिहावसो जागोन नों जोंनि हाखौ सेनानै लाबाय बेयाव आं सिरि थाबाय नाथाय नों मा सानदों नों आंनि मोजां मोननायखौ रां रुफाजों बायनो हागोन सानदों नामा बिदि सानदोंमोनला गोरोन्थि नों बायदि जिला जिथा महर गैयैनो हरा माथो आं नोङो आंनि फिसाजोखौ नोंनि बे बायला जिला न'आव दोनफैनो सानदोंथ' सिमाङा गोदैमोन नाथाय आं थासान्दियाव बे माब्लाबाबो जानो हाया हामथि दामथि बायदि बुलदांदा महर लानानै बाय लेक्सार होनो फैदों ओइ मा होनदोंलै नों आंखौ नों आंखौ सिगिदोंना गावलै गाव नोंखौ आरो नोंनि न'खौ सान्द्रि बायदि गब्लं होजोबगोन आं मिथियाखै
गथ'आ मा जाबाय मानसिनि हाबाब र'ब्रा नोंथां र' हाबाब ओरै दै जमथ'लाय र' हाबाब रायलायनायजों समाधान जायोब्रा नोंथां ओइ गथ' माबेनि सिख्ला बाब्राबलाबायबाय थादों नोंलाय ना माबा बायदि फिसा आं हले बेबायदि न'खरनि फिसाजोखौ मालाबाबो बिहामजो होननानै गनायनाय नङा नों बेखौ मिथिखा जि न'खराव फैसा आरो थाखाखौ दै बायदि बाहायो बिसोरो खस्थ'नि फलखौ मा मिथिनो आं मिथिया आफा आं मैनाथिनो आंनि बिखाखौ होखाबाय नोंनि बिखाखौथ' जों नोंनो हरफिनखागोन आरो बिनि जायगायाव आंनि फिसालानि बिखाखौ रिप्लेस खालामना होगोन नाथाय नों बाबु मैनाथिखौ दिनैनिफ्राय लोगो हमनोथ' मोनखाला मिथिबायना मैनाथिया गाव गावखौ फिसा सानो मिथिबाय गथ' नों आंनि फिसालाखौ जावबावबाय जिखुनु हक नोंनि फिसालाखौ एसे बुजायना हो मैनाथिनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो जोहाबो मान सन्माननि खोथा दं मा मान सन्मान बेलाय मा मान सन्मान दं नोंहालाय नोंखौ मानसिफ्रा गियोल'सो मैनाथिया आंनिसो मैनाथिखौ नोंनि लंखानिफ्राय दैखांना लाबोगोन आं बियो आंनि चेलेन्ज नङा कमिटमेन्टसो नोंसोर मिथिगौना आं जि बुस्थुखौ हास्थायो आं नों जे बुस्थुखौ लुबैयो बेखौ नों सेना लायो बारे एखे खोथाखौनो जावले बुंबाय थायो खोनासंनो बाथावथाव आरो मोनसे खावलायनाय आंनो मैनाथिखौ सिरि गोसो मोजाङै हराबा नोंनि लंखाखौ सावस्रायनोसोगोन आं बे माब्लाबाबो जानो हाया दाउखा बुन्दाया जेब्लाबो दावराय जानो हाया बेखायनो नोंथां नोंनि फिसालाखौ मोजां बुजायनानै दोनखा फिसा नों सासे हिनजावनि थाखाय जों बिमा बिफाखौ नेवसिनो सानबाय नामा आं लाबोथारगोन आफा गथ' आं बाहाय नोंसोरनि फेमिलि ड्रामाखौ नायनो फैयाखै जिखुनु मास्टार नोंथां आंनि सन्मानखौ आं सिन्था खालामनानैसो आं नोंखौ बुजायबाय सम्पथिया लांफिन आरो नोंनि फिसालाखौ बुं आंनि फिसाजोनिफ्राय जानगाराव थाथों मिथिबाय नङाब्ला नोंसिनि साफ्रोमबो मानसिनि खर'आव अन्थाइ थाफा खोलैनाय जागोन गोसोआव मुखस्थ' ला मास्टार नोंनि हानि सम्पथिया माखौनो रायलायबाय थानाय एफा सान्दुं गोसायाव न'खरै होलांसै नामा र' हायाव उन्दुग्रा मानसिया जेब्लायबो जोमैयाव उन्दुनो सिमां नुनो समाया खुलुमबायसै फिसा नों सोरजों दं मैनाथिजों ना जोंजों मा सोंनाय जाखो बेलाय बिफा नुबायना बिमा नों आंनाव सोंबाय थायोमोन माबायदि बिहामजोखौ लाबोगोन होननानै माबायदि बिहामजोखौ हाबा होनो होननानै हाबा जायैनि सिगां न' गाफैनि सिगांनो बेसेबां दावराव दावसि मोजां जागोन बियो आखला फिसा आं नोंनि साननायखौ गासिखौबो जाफुंजानो लुबैयो नाथाय नोंनि बिफानि खोथाखौबो दाननो हाया गयाराम फिसा नों मा खालामा बे नोंनि खोथासै नोङो जुदि जोंनि खोथाखौ मानियाबा जोंनि गोथै सहखौसो नुनो मोनगोन नोङो नाङा आंनो नोंसिनि अननायखौ नाङा आंनो नोंसिनि धोन सम्पथिखौ आं मैनाथिखौ बावनो हाया सि बहा थांनो नागिरदों दागाबसै नों खोथाखौ एसे बुजि मान सन्माननि खोथा दं नों खोथाखौ बुजियाब्ला थैनि बाना बोहैगोन आफा आं दुगाखौ आंनि गोसो गोरबोजों आंगो होननानै आंनि बिखाखौ होखाबाय बे जोनोमाव आं दुगाखौ मोनाबा आं थैथारगोन आफा बुजाय बिमा बुजाय जेबो दाबुंसै बिफा खोथाखौ एसे सानै हयै मावदो आं सहायनो हाला बुजाय बिमा हामा दे दागाबसै हामा फिसा जाबाय दे दागाबसै आं दंना जेबो सिन्था खालामनाङा हामा हामबाय दागाबसै गुड इभिनिं सार गुड इभिनिं सफैबाय ना औ
आच्छा डक्टर नोंथां आंनि फिसालाया मा जामारदों आरो बियो हामनो बेसेबां सम नांबावगोन सिन्था खालामनांगौ गैया सार मानसिया स्टेट अफ शकआव दं साननै सानथामाव थिग जागोन आच्छा थिग आसे बे अख्रा बिथांनि खामानिया बेसेबां आवगायखो जासिगोन सार बियो सप्तासेसोनि उनावनो बिनि नामाव ट्रेन्सफार जासिगोन आच्छा डक्टर दा थांनो हासिगौ समाय मथे फिसालाखौ चेकआप खालामफैबाय थाबानो जाबाय जागोन सार आं बेलासि बेलासि चेकआप खालामनो फैबाय थागोन होनबा थांलायनोसै नामा दे होमबालाय दे होमबा थांसै दे दुगा नोंबो गवा सानफे बारग'नो नोंबोलाय आंनिफ्राय हेलौ सना हेलौ मिनाथि नों बहा दं मैनाथि फिसा मा खालामदों नोंलाय मैनाथि फिसा दरजा खेव रुलाय सना दरजा खेव होनदों मा आवाज जालाबायखो बिसोरलाय मा जालाबायखो ओइ थालाया हरसाय हाब मा जालाबायखो बिफा खर'आ बांद्राय देरथारबाय नोंसिना नोंबो आंनि अननायखौ मोननाय नङा बे थालाया जेरै दं बिदिनो थादों मिन्थिबाय बिनि मबाइल नाम्बारखौ दानो डिएक्टिभेट खालामहैथां आंनो दानो रिपर्टखौ नांगौ जागोन बस सना आंनि बुजिनायावथ' आं रुमनिफ्राय ओंखारनो मोननाय नंला मा हेलौ हेलौ फनाबो तार मासिनो अफ जालायबाय टेनसननि सायाव टेनसन न'आव थाब्लाबो बे बाथ्राखौनो खें खेंसो बुंबाय थागोन जौसो लोंसैलां न'आव गैथ'लां दिनै लोगोनावसो थाबोनसां नोंथांनि फिसाला माबोरै दं एमएलए नोंथां हामबायानोसै डक्टरनि बुंनाय मथेब्ला गाबोनहालागै हुस फैनांगौ नोंथां हा नोंनि फिसाजोआलाय खोथाफोरखौ मानिखाबाय दा आंनि फिसाजोनि जिउआ आंनि गासै सम्पथिनिख्रुइ बेसेन आफा आं हले बेफोरखौ सहायनो हालिया जोंनि न'आव बेफोरबायदि दिनैसिम खर' सानायनि बाथ्रायानो गैयामोन ना बिनिखायनो आंनि मथेब्ला बेफोर प्रब्लेमखौ साफा खालामनांगौ नों जेबो बिदि मावनो नाङा मानोना आं मैनाथिखौ खोमानानै लानो गोसो गैया होनबालाय माथो खालामबावनो आफा ना जों जेननायखौनो माननानै लानोसै लासिंसिं नों लोरबां दाजा दा मान सन्माननि खोथा दं आं जेबोखौनो बुजिला नों सिन्था दा खालामसै आदा आं दंसै ना 너의 맞을 내가 자수야. 어이,
मा गोदाव सोराव ओइ बेखौसो रोंगारा मा दावखा बस आंनि फुङाव मोनामसुन नामा मा दाउ संबार जों मोनामदोंना जोंलाय फैसारिमोनला बुथुवा माखौ मोखां नायबाय थागोन बैयाव लानानै बाथोन देहैदोलाय आं नैबेखौ लोंजोब्बाय very good looking हाब नोंथां साबैसे गावथानो हाखोब्रा नोंलाय हाबाब फिसा फिसौ दायखौबो नागारथारला नामाब्रा नोंलाय हैद नोंजों जागारनाय नङा दांलै Okay, stick to the plan. No, नोंसिनि एडभान्सआ माखासेया खामानि जाखांब्ला मोनगोन सिन्था दाखालामसै सार नों जेरै थिनदों जों बिदिनो मावगोन हेलौ अफिसार अन डिउटि आंनाव नोंनि थाखाय मोनसे इनफरमेसन दं सार जेबो जिंगारासि खामानिया लासै जागोन सिन्था दाखालाम थाथ'दो सार दाना बबाव गबावगोन नों बेथा गाला गाथा जासिगोन नोङो बे बुथुवानि मेलेमखौ सिनायाखै आंनि फिसालाखौ बुना हरग्रा साला नाय आं एबार मारै नोंखौ फान्दायो आं नोंनि जिउखौ बेखार खालामना होगोन आं बाबुखौ नायनि बिफा थां बिमा थां सिरि सिरि हाब एक्सकिउज मी मादै गावबुरानि नङा बेनोमोन नामा मा गावबुरानि न'आथ' बेथ' नङा गावबुरानि न'आ बैथिंसो आं बुजियासै मादै लामायाव बबेथिं होनदोंमोनलाय ए हरै खनाथिं गिदिंलांनानै बै गोजौ बिल्डिंआनो बबेजों होनदों मादै बबेजों लामाया बबेजों थांनांगौ होनदोंमोनथाय बैजों ना बेजों बै खनाजों ओरै हाबलांनानै बैथिं दावखोनानै ओरै खनानि बै गोथां बिल्डिंआनो माने दहाय जों फैनायनि साहाना खोला जायो नोंसोरबा बोरै फैखो ओरैजाय फैदोंबा ओरै थांफिननानै बै खनानि गोथां बिल्डिंआनो होमबा दहाय जों फैनायजोंनो दा गेटआबा लामानि साहा ना खोला जायो हाबाब जाम्बा थां माथां माखौथो आन्दायबाय थाखो बै खनाजों थांदो होनदों बै खनायाव दखानबो दंखायो बेयावनो सोंहैदो नोङो दे होमबा माथो र' फैदों र' हेल' खामानिया जाबाय फैद' ए बहा दं नोंलाय दे थांगासिनो आं दे मादै आंखौ लांनो फैबाय आं थांसै होमबा हा दे
न'आव मानसि दंना गैया जाखो हो पुलिस ओइ कनस्टेबल नागिरजोबलाय न'आव ओरैबो नायदे मानो फैदों मा नागिरलाबायदों न'आवलाय दुगा होननाया नोंनोमोन नङा होमबा औ आंनो खारनो दा सानखा सिरि गसंनानै था नों बावनो नङाब्ला मा ओमफ्राय आंलाय मा दाय मावो आंखौलाय मानो सिलाय थुलाबायखो ओइ सार मा जाखो नायलाय सार खान्दा गावग्राखौनो मोनबाय खान्दासो मोनबावबाय आं मावदों सार सोरनिसो बेलाय बेयाव माबोरै फैदों आं जेबो मिथिला आंनि फिसाखौ नाय खालामबाय नोंसोरो दायखौ नुनानै आरो अयनायसो बुंबावदों नोङो बे जानो हाया बेयाव माबोरै थाफैखो आफा जानो हाया आयै बेयाव माबोरै फैखो आं जेबो मिथिया आंनि फिसालानि आखाइ हगार मा दाय जानायनि हमदों बिखौ मा दाय मावदों बिहालाय दायखौ नुनानै आरो दाय जाबावबाय मा दाय जादों बिहालाय माथो बेलाय जोंखौलाय मोनसे इनफरमेसन मोनदों जे नोंनि फिसालाया सिलाय बारुदनि बेफार मावो होननानै मिथिबाय मा बे खोथाया नंखायसो आंनि फिसालाया बेखार जानो हागौ नाथाय बियो बेबायदि माब्लाबाबो गाज्रि खामानि मावा नोंगौथ' आंबो फोथाया आंनि फिसालाया मालाबाबो बेबायदि जानो हाया आं फोथाया सार आंनि आन्दाजाव मेडामा थिगखौनो बुंदों नायलाय न'खरनि अबस्थाफ्रा फाक्का रं इनफरमेसन आंनि आन्दाजाव नोंखौ सोरबा जाम्बा खालामहरथारबाय होद सिरिखा नोंसोर गासिबो आंखौ जाम्बा बानायदों नङा होमबा जाम्बा सानदों नोंसोर सार मानसियानो जौ सोलोंदोंमोन दालां माथो दुखु मा दायामोन फंबाय जों बिनि दुखुखौ खोनासंनो फैयाखै मिथिबाय बे सिलाया आंनि नंथारा सार हा आंनि नङा बे सिलाया आंखौ सोरबा फाव फान्दायनो नागिरथारदों दानालाय नों बहा गबावनांगौ जाखो आंहा 1 स्टारनिफ्राय 3 स्टार जानायनि खोथा दंना बिदिं लादोथ' बेखौ ओइ लादोथ' नार्जारि नोंथां आंनि नङालै बाथ्राया मोजां जायासै नार्जारि नोंथां हगार आंनि फिसाया हगार होनदों आं माने आंनि फिसालाया माब्लाबा बिदि दाय मावो होननानै हगार आंनि फिसाया हगार लांनो मोना आंनि फिसालाया हगार आंनि फिसालाया मालाबा बेबायदि गोरोन्थि हाबा मावा आंनि फिसालाखौ लांनो मोना होनदों हगार आंनि फिसाखौ लांनो मोना होनदों हगार आंनि फिसालाखौ मानो लाना थांखो हगार होनदों आंनि फिसालाखौ दालां आंनि फिसालाखौ मानो लांखो आंनि फिसालाखौ मानो लांखो सफैबायना नोंथां बारा गोबाव खालामलिया मालखौ एक्सचेन्जल' खालामनानै थांसै दे आंबो बारा गोबाव खालामला समबो गैया दावखा नोंथां आं मालखौ बिलिरबानो आन्दाज मोनो माला अरिजिनेल ना डुप्लिकेट आं बेगनि अजनखौ देखोबानो मिथियो जे बेवहाय बेसेबां बुरजा फैसा दङ बेखौ आं ओरै मिथिखायो दे होमबालाय थाथ'लायदो दे होमबा थांलायदो एबार सिबसांनो डुप्लिकेट मालखौनो हरबाय आं फैसा थिग दंना गैया साननाय थिगै दंना बेथा दानालाय नोंथ' जेलनि ओंखाम मोनजाहैसिगोन मा खालामबावनो नों सार आं गोग्गोम हासुनो खाथारदोंलै गारिया दसे लाखिथ' ओइ लाखिला गैया जा खालामनांगौ थानायाव खालामहैजोब होमबालाय आं बेयावनो हासुनोसै गारियावनो हा ओइ ड्राइभार गारि रुक ओइ थाब खालाम सार बिथिं मानसिफोर नुगोनलै आं लाजियो बैथिं सायाव दं बैयाव हासुनि हाट माबायदि मानसि नोंलाय दे थाब खालाम बेयावनो हासुदो बेयावनो खालाम दे थाब खालाम दे एसेबावब्रा दे थाब खालाम बाहायनो दे जाबाय दे आखाया थगाथ'दोब्रा सेनखौ खुलिनोथ' होग्रो
दे थाब खालाम हाबाब बिदि नङा हट थाब खालाम लावथि मोजाङै हासु मानसि बायदि हासु मा जुनार थां बाल थां जानला मोनला हासो नोंखौ खालायलांबाय दार मासथिनि थाब हासु ओइ सार रलै आंबो एसे जे बांद्राय गोजानाव दाथांलै खारबाय हनै खारबाय आंना स्टारा सार फैदो खारबाय सार मा जाखो सार सार हान्था प्रफि जानो लुबैबायलै सार प्रब्लेमा नोंनि उदैनिसो एसे पेटला जाबायना थै दिया खारलांबाय आरो नोंहा थान्दा बरफसो जानो लुबैदों आरो आंनि उदैयालाय मा जाखो ओइ गारियाव थ'दो मानसिखौ नागिरहैनांगौ आंहा 1 स्टारनिफ्राय 3 स्टार जानायनि खोथा दङ फै हनै बेथ' दुगासो एथ' हाग्रा गेजेराव ओइ फैसा Target! Hey! Mr. Dugga! बे हाग्रा गेजेराव मा खालामफैयामोन नोंलाय? गिबाय! Hey! हाग्राफ्राव जेरैखिजाया गाग्लेम नागिर मानसिया गुलि नांजाबाय! गिबाय नामा? Mr. Dugga! Bodo! Mabar Dugga! Oंखारबो! Hey! Goख्रै नागिर! खाथियाव दं बे बबा जेरैखिजाया मानसिखौ नागिरना लाबोनांगौ
बुलिया जोब्बाय दानिया नों थैनो रेडि जादों दाउखा ओइ बहा दं नोंसोरलाय मानसिया नाय ओजायसो दङ गाबज्रिनानै लाब गैला सोर सिमां नुजोब्बाय आर इउ रेडि मिस्टार दाउखा मानि थाखाय रेडि जानांगौ आंलाय बिनि थाखाय फाउल फाउल रेफारि आयो बबे जायगायाव जोखोला आंनि बिफाखौ बुग्रेंनो आं नोंखौ बुथारनो गोसो गैया मानोना नों आंनि गुमै जानो गोनां आरो नोंखौ मैनाथिया हाबायाव नुवाब्ला गोसोखौ खालि खालि मोनगोन आंखौ गेमा होदोंलै दुगा नों बे अबस्थाखौ लानानै नोंनि नोम्फानो खिथाय जाबाय आं एके दुगा बर'आ बिनि लंखाखौ थेर बेथेर खालामनो होननानै आखायाव लाखाबाय मिथिबाय थासान्दियाव नोंखौ मोनाब्ला इलिंखार आंनि साननाया सना बिनिख्रुइ साबसिन लागोन आं गोथैनि महर नोंनि जिउआव जानानै थागोन
थासान्दियाव नोंखौ मोनाब्ला फेलेंखार आंनि साननाया सना जुमु फिसा सफैबाय हा औ पापा सफैबाय आरो बै खिथाव बै गारिया सोर बियो गारिया सोर दं बेयाव बै गारिया नोंनि खिथुनावलाय मानि गारि बिलाय सोर दं बेयाव आं मिथिया पापा सोर बियो नोंनि खिबु मानबायनो मोननांगौ बिलाय सोरनि फिसा बियो एक्सकिउज मी नोंथां आं नोंनि फिसाजोखौ मोजां मोनबाय आं दिनैनो हाबा लानोसै आं दन राखेब नों हरगोन ना हरा हाब आंनि फिसाजोआ मानि नागिरानो जायालै बिबानो मोननाय सोरनि फिसा नों सोरनि फिसा नों आंखौ सिनायाखै आं दन अख्रानि फिसाला दन राखेब हाब बेटा नोंखौ सिनायनो नों आंखौ सिनाय मोनाखै आंखौ सिनाय मोनाखै नोमफानो ट्राकै गुलि हरग्रा सोरलै आंसो बेटा आंनिफ्रायसो नोंथां नोमफाया गुलि लाङो आंखौसो उल्था बुंबावदों हे ओइ गथ' नों ओरै फै र' पापा आउट न' सिङाव थां आं थाङा पापा न' सिङाव थां आं थाङा न' सिङाव 5-2 जा मा जायो मा 5-2
खुदियानोथ' लेखा फरायदोंना फरायाखैलै बियो 5 तुजाखौनो मिथिया 5 तुजा माने 10 जायो बुरबक आउट माउट बिलाय माउट खामिन होन खामिन I am your son in law मा सानिल' बिलाय मा एल' आंनाव जेबो इलु बिजनेस गैया आउट हाब साला मा जाम्बा गथ'लै बे आउटनो आउट अयेउकि आउट आंखौ सिनायाखै नों आंखौ सिनायाखै बाखुरा बोरायफोर आंनि नामा डन राखेब आंनि नामखौ खोनाबानो फुरा दुनियायाव थोर थोर मावजोबो आंखौ सिनायबावाखै नों हाब साला बुरबक आं साला बिखौ एसेबां गलाब बिबार बायदि अनसि खांबोदों आं नोंनो बे बादामालिनो हरनो गोसोम बादामालिनो हरनो नों माब्लाबा नोंनि मोखांखौ आयनायाव नायफेरदों आयनायाव नाय बुरबक थांनाय बान्दर बायदि नोंनाङा आयनायाव नायना फैनाय साला बुरबक लाजियाखै आंखौ बान्दर बायदि नुयो नोंनि महरखौ नायलाय आयनायाव एम्बु सिथ्र बायदि नुना नुवा नोंनि फिसाजो गराबा खावनानै लांगोन आङो खावना लांनो आं बेखौ मा खोनादों फिसा आं बेखौ मा खोनादों नोंनो लायहोदों नामा बिखौ नोंनो लायहोदों No, Papa. I got promise. सि होनदों सि मा होनदों खोनाबाय सि होनदों सि लाजियाखै बुरबक आउट होनदों आउट आंखौ मुगैदों आं बायदि हेन्डसामखौ मुगैदों येट नुफेरदों बुरबक फैसासो दिन्थिबावदों बे फैसासो दिन्थिबावदों नोंनि बेफोरबायदि फैसाखौ आं नैबेयावसो लायो आं नैबेयावसो नायन बुरबक नायनै फैसाया नुफेरदों माब्लाबा नुफेरदोंना बुरबक ओइ सेंग्रा नों जोंनि न'खराव फैनानै मा दावराव खालामबाय थादों आंलाय नोंखौलाय माला गोसोआ ले मा थांनो बायदिखौ I hate you खोनाबाय मा होननो खोनाबायना I hate you होनदों I hate you होनदों आउट नो बुंदों बिखायाव मा गाराय जाखो साला बुरबेका थांबायना थाङाखै बियो साला दाउदैनिफ्राय ओंखारनानै दाबो बिज्लाबानो रानाखै बे साला बिनो हिनजाव नांनो साला बुरबेकनो ओइ बुरबेक आउटनो लाजियाखै साला बुरबक ओइ थांबायना बुरबेक I hate you होननानै बुंदों I hate you लाजियाखै नोङो बेखौ लानानै थां ओइ ओरै फैसाय हेलौ MLA नोंथां नों गोख्रै आंनि न'आव फै माथो दुगाखौ पुलिसफ्रा हमदोंमोननो आरो बे पुलिस कास्टडिनिफ्राय खारनानै आंनि फिसाखौ गोग्गो बुना हरदों माबोरै जाखो बिफा खबरा खिन्थु आं उकिलखौ हमखाबायमोन नाथाय जोंना फिसाला गयारामा पुलिसनि आखाइनिफ्राय खारबोबाय मा पुलिसनि आखाइनिफ्राय खारबाय मा जाबावनांगौ जाखो आंनि फिसायालाय रागाफोरसै र' आनान गसाइया जोंजों दङब्ला गासिबो मोजां जागोन
खुलुमबाय नोंथां नोंनि फिसालाया मा अबस्थायाव दं हामगासिनो जेखुनु आदा खोथायाथ' गोदोनासिम सफैबायना आंनि मथे जबरदस्ति खालामनायानो गाहाम जासिगोन उफाय गैलालै मानसिफ्रा एसे मोनथिजोब्बायना नों सासे लफार सेंग्राजों दावहाखौ जेनगासिनो दं होननानै आरो बे पुलिसाथ' खामानि गैलालै जे खालामनांगौ आदा नोंनि स्टाइलाव नों खालामदो बेखौ सिलाइजों हमहोनायनि प्लानिं जादोंमोन ना नंगौना नङा सरि आदा आं नोंनाव सोङालासिनो बे प्लेनिंखौ एक्जिकिउट खालामबाय आंबो मिथिगौ नोंनि फिसाजोखौ नों जोबोद अनो होननानै नाथाय आंहा लामायानो गैलामोन ना आंखौ सोङाबालानो नों मानो बिदि खामानि मावनांगौ बे आंनि फिसाखौ सैमा बायदि बुंना हरदोंना मा जाखो आदा आंथ' नोंखौ हेल्पसो खालामनो नागिरदोंना बे जलाय सिखार खालाम नोंनि प्लेनिंआ बेखार खालामबाय दा आंनि फिसालाया नों थाखाय बेबायदि अबस्था जानानै दं फिसा फिसौ दाय जलाय सिखार खालामबाय था हाबाब आसुरलि बेसे फुरा खालाम फिसा फिसौ गोरोन्थिखौनो मारै जाखो आहाबो मान सनमान दंलै नोंथां सोरबा नुफैगोन सोरबाफोर नुफ्लांबा मा जानांगौ जाखो निमाहा होदोब्रा आदा हाबाब बिहावसो दुइसिन फिसालाखौ किडनेप खालामना लाबोबाय आं दम दंब्ला फुराना सलायखौ खुरियाव फैयो फोथाया दा फोथाया खोनासंदो बाबा खोनाबाय आइबा आला नोंखौ बुथारथारगोन नोंखौसो दलद थानथिना खालामबाय था दम दंब्ला फै राकेटखौ दुगाया किडनेप खालामबायनो मानसिफोरखौ बुथुमबाय थां बेखौ जोंहा बासायहैनांगौ थां गोख्रै थां नोंखौ सोर दलद थानो थिनदों हामथारलालै आदा खालाम जोबोद मेंथारबाय आदा नाथाय नोंनि सेलाफ्राबो जेबो खामानियाव गैला आदा बेनिखायनो आं सबसे गिथाव बाथाव मानसि बुथारग्रा स्पेशल कन्ट्रेक्ट किलार दांख्लार सिंख्लाखौ लिंहरब्ला सबसे साबसिन जागोन आदा नों निमाहा होदोब्रा आदा बे फिसा फिसौ दायाव बिसोरखौ लिंहरबानो जासिगोन आदा खामानिया नों थिग खोथाखौनो गोसोखांबाय दांख्लार सिख्लाखौ दानो आंनि दरखंआव लाबो जागोन आदा जागोन आदा जागोन नै आं दानो फन हरगासिनो दं हेलौ दानख्ला अख्रा बिथाङा नोंखौ आरो सिंख्लाखौ गोख्रैनो गावनि देरायाव लिंहरदों थाबैनो फैदो खामानिया बिराद गिदिरानो फैदोल' नोंसोर दांख्ला सिंख्ला सफैबायना जिरायदो नै बिसोरो नोंथां दांख्लाब आरो सिंख्लाब खालामग्राया वेलकाम मिस्टार दांख्ला आरो सिंख्ला नोंसोरखौ जों बाहाय लेंहरनायनि मेन खारनानो जाहैबाय बे मिस्टार दुगा बर'खौ मोसौ दामब्राखौ जेरै बुसियो थिग बेबायदिनो
무시나네 보이구나이 콩바이데 부드루나네 정리심 라브 아르느신이 타가이나이 하차고 흔하이 잡아이 나능탕 스톱 단클라 시라이크 기코 만시프라 실라유 아르랑 그리는 만시프라 단클라 होननानै बुङो गोदो उन्दैनिफ्रायनो बोरमाफोरखौ आं दानख्ला दुनख्ला खालामो आरो सोर दुगा बर' बेलाय बेखौ आं आंनि आसि फिसाजोंनो मार्डार खालामनो हायो नोंथां हरलाय मानसिजों आं रायलायनि जागोन No. ओइ बिहाव मा खौरां हेलौ मिस्टार दुगा बर' आंखौ सिनायाखै आं जाबाय दानख्ला आङो बोरमा सिन्थाय दानख्ला दुनख्ला खालामो आरो खोनासं नों आंजों दानख्ला जानो थाखाय थियारि जा आरो सैख्लाजों सैजानो थाखाय रेडि था आरे आं नोंनि डायलगखौ खोनासंनो गोसो गैला फैयोब्ला फै थाब दं नामा दा फै ओइ खेलायदों नामा सिनायाखै गथ' बहा दं नोंलाय जायगाखौ खोन्थाहर दानो थांनानै खमा जोनाय बायदि मानजिहैगोन आं नोंखौ आइ न'नि खाथियाव फैलाय फै लेभेल बाराथारलै गथ'आ गलाजों जों बे बेखौ दानो थांनानै फिनिश खालामहैथारनांगौ 30 सानजाब 2 सेकेन्डआवनो खस्थ' नै साहाया लोंदो साहा लों नोंथां लोंदो साहाखौ दे लोंलायदो लों माथो लरफैफैसो बस नों थांनो ना आं थांनो बेबायदि गथ'थ' बेनद्राय जानानै आमाव माव जानाय द्राग्सजों सोबजानाय अन्थाव बाथाव माबोरै बुथारनोब्रा सामब्राम जानानै मोनामनायसो जागोन नोंनो हख्लायहैदो माथो सावरायलायबाय थादों बिसोरलाय बस दिनै मा बारमोनलाय समबाराव नोंनासो मोजां जायोलै बस नोंनो थांदो आं बादों एसे देब्रा नों थांदो नोंना मानसि हख्लायनाया सेन्सुरि जाहां जाबाय साथामसोल'सो बुथारनांसिगौ आं भिडिअ खेबनोसै थां हख्लाय दे होमबालाय बस आंनो थांसै फैदोब्रा थांदो थाब थांदो थाब सोंखानानै फैदो बुरबक बेखायनो सानसेयाव दाउदै गुफुरखौ दस्रा जानो होयो आङो बे देनद्राय जाग्रा गथ'जोंनो बिदि बुजा हरबाय हय दानख्ला
बहानि हिर'लै नोंहा देनद्राय जाग्रा साला आमाव माव मोखोनागुरि नाम थेखान नोंलाय हा गोसो जायोब्ला नोंखौ दांख्लाब दुंख्लाब सेस खालामनो हायो आङो मा डायलग होबाय दं नोंलाय डायलग होलायबाय थानो ना खामानिखौ एसे थाब बानायनो नोंसोर सानैखौ दिनै सोरगोआव फाथायहरगोन आं इसोराबो बासायनो हानाय नङा आंबोथ' बेखौनो सानदों खामानिखौ एसे थाब मावनांगोन ओइ र' मा र' गिदों रुवाजों खेला नङा गिदों जय बिश्वकर्मानि ओइ हगारलाय बाबु हगारलाय रुवाया मालायसो दानालै दानला अनलाय बाबु आबु सुलिखामोन आंसो रुवाया आं हरा रायजाथारगोनलै सैथ' आंखौ दांगोन आं हरा दानालाय दानख्ला लारुवा रुवा नांगौ नोंनो रुवा नांगौ मा खालामनाय जाखोलै सेंग्रा मानो गारहरखो नों रुवाखो मालायनिसो होनना बुंदों रुवाया आबु सुलिखामोन आंसो लाय रुवाया लायफिन लाया आंबो बुलायला मा बुलाया आं बुलायलानो मा बुलाया रुवाया लायफिन आं लाया लायमारा लायमारथारा लाया धरना धरना होनाय जागोन धरना रुवाया लायफिन रुवाया लायफिन रुवा मोनाबा जों बुलायलाया ओइ धरना रुवाया लायफिन फैसा लाखानायखाय आं नोंजों बुलायलायनोसै सफारि लाखादोंना नोंखौ मार्डार खालामनो होननानै फैलाय शक्तिमान ओइ वा हिउ मा जाखोलै ओइ बुरबं वार्म आप ओइ नै लिपिका एक्ट्रिस फैदों थगायाखैब्रा बैलाय संगिनाबो दङ नाहरलाय थगायनो जायगा मोनाखै बेयाव नों आंखौ सोबाबाय नों आंखौ सोबादोना ओरैनो सोबादोना सोबाथारदोंलाय सोबाथारदं Hey. Oi! Adi! Hawalai! Oi! Ang bulabra nungku ya bray. Hogar tu bra. Ai, hawalai! Hogar. Adi! Aida! Mana kerja? Nung kalau tidak ada yang kayak gitu, kalau tidak ada yang kayak gitu, aja Mana kerja? Ang mana kimus mana? Mana kerja mana? Naikkan. Oi, अन्थाइजों खाबजा नङा दै अन्थाइजों खेला नङा ओइ खारदो खार आइदै मा फाल्थु फाल्थां मानसि फाथायहरदों नों आंखौ फुथारनो हो आरे दम-दममान नोंनो फैलाय Allah बेटा नों हले गखाला एबार आं एड्रेसखौ खिथाथारसै बे सिमेन्ट फेक्टरियाव फै फुराना सिमेन्ट फेक्टरियाव नै थांगासिनो दं
गथ' मोजां मोनदों नामा नोंनि नोमफाया आंनि बुद्धिजों हायाथ' नाय नों एबार आं मा खालामो बेयावनो हब्राबाय था नों ओइ आदा आंखौ आरसिन दाखालां आं नोंखौ मोजां मोनोथ' आं आब'खौ नोंनो हरखागोन ओइ आदा ओइ बिमाबो जुनारफोर जासिगोनलै आंखौ जेबो सुमन नारखो माथो सुखो गोख्रै फै येस बस आंनि जेसेबां मानसि दं लेंहरजोब मोनसे जायगायाव थांनांगौ आरो नों एमएलए दानो फन हर थाबैनो हर फै मीनाक्षी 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 ओइ मीनाक्षी हाब दुगा नों औ मादै मीनाक्षीयालाय बेखौथ' बिफाया साबि मारिनानैसो दोनदों दुगा आं मीनाक्षीखौ लांफैदोंमोन मादै साबिया मोनगोन नामा साबियाथ' आंनाव गैया आं लहा लायना होफैनि सिन्था खालामनाङा दुगा दुगा हो दुगा मीनाक्षी दुगा दुगा नै लाबोबाय आं नो लादो थेंक इउ मादै दुगा दागा सना आं फैबाय नोंखौ लांनो नै नोंसोरो बारा गोबाव दा खालामसै दा बिफाया फैयोब्ला जारला जाथारगोन नोंसोरो थाब थांदो फै थाथ' होमबा मादै दे थांदो फिसाफोर मोजाङै थां बाबा थिं बिलाइ बाबा बाबा थिं बिलाइ बाबा नै फुनलाय बाबा ओइ बेखौ खेवहर थाब थाब मानसियाथ' माबायदिब्रा नोंलाय मारै थाबाव मानिफ्राय हमजाला फैखो बेखौ खुलि माबार खेव दुगा बोरो आं मिथिया बाबा औ ला गाखो दुगा आं मेंबाय फै होमबा बेयाव दसे जिरायनि नायनि मा जादों दुगा आंनि थाखाय नों एथ' खस्थ' मोनबाय नोंनि थाखाय गरसेखौलाय मा गरनैखौनो जागौमोन आं मा जाखो
आं बिराद दै गांबाय सना नों रेस्ट लादो सना आं दै नागिरहैनो नों रेस्ट लादो थाब फै सौफैबाय बिफा सालाखौ लाबोबाय ओमफ्राय मोजाङै दं बाबु ओमफ्राय मोनसे खोथा बिफा दहाय दुगाया फैनानै मैनाथि आइखौ लानानै खारखोमालांबाय मा आंबो जि लाखिनो नाजाथारदोंमोन बिफा ब्रा ब्रा अख्रायैनो लानानै थांथारबाय जोंलां न'आव ओइ बिहावसो जागोन नोंसोर मैनाथिखौ आंनिफ्राय गोजानाव लांनो नागिरदोंना
सासे बिमानि जुदि गाइखेर लोंदोंब्ला साफा साफा फै Everything is fair in love and war. आं नोंनो खनसे खाबु होबावबाय ओइ साफा साफा jauh lengi-lengi masih dah boleh lewat. Calabar, kalau kamu dia, berani pala naik. Tunggu. Ya, angkat semua dengan, itu tahu boleh mana? Ya. Yeah. Dan ke kanan Aryaku mata manci जोंना मानसिफ्रा दोलाजों बायख'नै Hei, mulai kali. Mulai kali. Bang, kami ni baik saya. Oi नोंथां, माखौ नायखो? जो खोदावनानै, जो फायनानै, जो सारदोलाय! Hei, बेखौ गारियाव लां Hey! जारें बालि बाहाय थांखु! Sir, 2 star जासिगोन ना 3 star जासिगोन sir?
सिन्था खालामनाङा थिग दंजोबो आंखौ निमाहा होदो फिसा आंनि मेगना दिनैसो गेवबाय आरो आं दिनैनिफ्राय नोंसोरखौ हेंथा होला आं दिनैनिफ्राय मोजां खामानि मावसिगोन आंखौ निमाहा होदो दुगा आफा नोंनि जायगाया आंनि आथिङाव नङा आंनि बिखायावसो दुगा Dugga. Dugga. Hah? Dugga. I love you. Hey, Shirbar Gubai, धन्यबादसै अख्रा नोंथां मानसिनि जिउआ दान्दिसेल' आरो फंसे बाथ्राखौ नोंथाङा गोसोआव ला दैखरनि दैखौ दान्दायाव दुरुं खानानै खावनायाव जेसेबां गोरलै दान्दायाव दुरुं खायालासे खावोब्ला एसेबाबो गोब्राब जाखायो आरो दुगायाथ' नोंथांनि फिसाजोखौ ओरैनो मोननो लुबैयाखैना सैथो गोसोजों मोजां मोनदों बियो जुदि दान्दायाव दुरुं खानानै नोंथांनि फिसाजोखौ खावनानै लाङोमोनब्ला सिगाङावनो लांनो हायोमोन मिथिबाय बेखायनो गावनि देहा थाजासेयाव सैथो गोसोजों मोजां मोननायखौ बिथाङा नोंथांनि सिगाङाव दिन्थिदों अनलायनाया सैथोब्ला आं अख्रालाय मा खालामनो हानो आच्छा ओमफ्राय गयाराम ओइ आंखौ गयाराम दालिं नांगौबा जावैसो दुगालिं बियाय जामायसो मा आखाइया हर बियाय आंनि फिसाजोनि आखाइखौ नोंनि फिसालानि आखाइयाव हरबाय गथायबाय हाबाया खिन्थु गाजा गोमजा जानांगौ दे जागोन बेहाय गोदोनि खोथाफोरखौ बावजोबदोल' नाथाय आंखौ नेनांगोन आं जेलनिफ्राय गबोनांगोन थादो आइ बिमा सारनो थरथाम जागोन थरथाम आंना थरनै सार थरनै ओइ नोंथां फैदो बिफा Hey! Shame! थाव आच्छा मामोनलाय गयाराम गयाराम नङा मिस्टार दुग्गा बर'सो